नै आहा बानायफिनबावलायबाय दाख्लैनि बायदिखौ होनदो मुराब्बा ना मा होनो मुराब्बा ओमफ्राय दिनैना आमलाया सेरसे आरोना एसे गावहांबाय ओइथिं ओरै सोमाव होबाय थादों आं ओंखाम आरि जाखांबाय माखांबाय मोनानि ओमफ्राय नै माबाया गुरा दिनैना एसे खम जासिगोन आरोना दाय हाथायाव थांबाय फैसाखौनो लाङाखै माने आङो मबाइलखौनो लाङासै आरोना चार्ज गैयिखाय ओमफ्राय बोरियाव हजोंहाय थांनानैसो सोंबाय फैसा होनो नागिरबाय आरोना ओमफ्राय मबाइलालाय हरदो नोंनिया बिदि होनबाय आं लाबोफायाखैनो ओमफ्राय गावनाव जाखिनि जाखिनि 100-150 दंमोन बेजोंनो मैगं एसे एनै लानानै फैबाय आरोना मसरुम आरि मा दागो सारायालाय थाव एसे हरबाय माथो निन्जा टेकनिक बाहायबाय मा निन्जा टेकनिक बिदिनो खालामखादों मालाय भिडिअ'नो ओमफ्राय नै दिनैना एसेल' होथारबाय आरोना मा इदि सुदे बिदि बेगरखौ बख'नांगौ आंथिया मा होनदोंमोन आंथिया बिदि होनदोंमोन बा भिडिअ'आव बेगरखौ गारदो बेगरखौ इयाव साइडआव गारबाय गारि सोमफैबाय मामि जों हाथायाव थांदोंमोन बिफाया फैसाखौ लांफैयाखै बिमाया मबाइलखौनो लांफैयाखैमोन बिमानावसो दंना फैसाया मबाइलाव ओइखौ जा ससेखौ ओइयाव सिथाबनायखौ आं जाजायो ओंखाम जाखांनानै आंखौ हौवाया माने फिसाया हौवायासो मा होनो गोखै बानायहैदो होनलायथारबाय जोब्बायबा आमलाइखौथ' दाख्लै लाबोदोंमोन र' ओइलाय इयाव साइडआव दोनबा मामाया गाबोन गारगोन गाबोनथ' सानदे गाबोन फैया दाखलि गारग्रा बरिया आराम जाबाय खालामजोबनोसै ने बिदिनो र' दुब होनलायदों मालाय हालदै संख्रि ओमफ्राय काश्मिरि बानलु पाउदार आरोना बानलु आलौग्रा नङा ओमफ्राय बेखायनो नै बेखौ देफ्लेनोसै जि दावराव आं खेबसेनो हरखानोसै मालाय दस्राफोरा हिं आरि माबा माबि होलाबायदों गैयाबो होलाबो आरोना जाजाखायो ओरैनोबाबो गरम मस्ला एसे हरबाय आङो होखाथारबाय आरोना गुरा एसेल' जाद्रायसिगोनलै आराम गलिथोंसै खम जानाय मोनोबा गाबोनफोर फुदुंनानै होफिनसै आरोना गलि होनानै एसे खोबथ'नोसै जानला मोनला गेलेग्रा नङा माबा मोनसे खालि जाजोब्बाय आरोना खालि जाजोब्बाय थेमाया एसे नांबावगोनदांलै थेमासेनि एसे बारगोनदां सेरसे गोजोना आग्लायनायखौ थेमायाव जाखिनि हाबनानै आग्लायो बेखौ जाजोबनोसैनो आरो नों जाजोब दे नायनो बालायनाय उन्दुनानै थाबाय थायो गोमोमो सुइटाराबो बेनोबो दुगैनायाथ' सामफ्रामबो दुगैगासिनो बे सुइटारखौ सामफ्रामबो सुनाय जाया नालाय हो बा अबे मा गोमो बे माबा गांसेल'सो बेल'सो दा ओमफ्राय आं दहाय गानदोंमोन बैखौ दिनै खेबसे गानबावनोसै होननानै गाबोन सुथारनोसै होननानै ओमफ्राय सुमुबो जालायाखैहाय उन्दुनायावबो गानो आङो बिदिया जाया नामाथाय बिदि एसे रुइहांबाय नै माखासे गलिलांजोब्बाय गोजा नुबाय आरो माबानायखाय मा होनो बे काश्मिरि बानलु होनायखाय खेबसे खोबफिनबावनोसै आङो
लोगोफोर जानायाथ' जाबायमोन आरोना ओमफ्राय मा होनो बे बुस्थुआ बुरजाराय जाबायलाय गुरा एसेल' जाबाय गाबोन माबानोसै आरोना गोफा जादों आरो बे रोसिया बिदिनो दोनथ'नोसै आङो आजा गोफा जादोंलै नांबावगोन गुरखौ गाबोन बैयाव लायनानै माबाफैनोसै फुङावनो माबानोसै थाथ'थोंसै बिदिनो गुरखौ लायनानै संनानै माने आलादा फुदुंनानै हरफिनबाय आरो आङो आइदिहा साखिनायलायबावनोसैसो ओंखाम आरि जाखांबाय माखांबाय बेदरमोन बयलार बेदरमोन ओमफ्राय नै बोराया संदोंमोन आरोना नैबेखौनो होआसै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौनो बेदरखौ सानबाय थाबाय जाहोलांहा लांदांदां मा जेबो मोनजाया थावा थावा मोनजाबाय थाखो बिनि ओंख्रिखौ मालाबाबो संबाय बिदिनो संनानै जाहोदोंमोन आरोना बियो बेदरखौ लायनायनि सिगां देलायनानै दोनदोंमोन जाबाय अर खोमोरनोसै गुसु जागौमागौ एसे रानलांबावगोन ना एबारना गोथाव जाबाय आरो होफिनबाय नालाय बेल' गोफामोन लोगोफोर नोंथांमोनाबो बानायनानै जाबानो जाबाय नङा होमबा आमलाय जानांगौलायनो ओरैबाबो जाखायो ने एसे खुगा गोथाव मोननायनि बिदि जाबाय आरोना जाबावनोसै आंबो गोथावसिन मोनबाय आरो लोगोफोर बेखिनियानोसैमोन गोजोननाय थाबाय बाय बाय दावरावथार बेसेबां जाबाय नै बे आग्लायबाय आरो खुरैयाव दोनसै बेखौ जाबाय थानोसै जेसेबां फुराना जायो एसेबां गोथाव जादों आरोना बियो फार्स्टआव एसे गोफा मोनजादोंमोन ओमफ्राय मैयाफोर जोबनो लागायाव एखे गोथाव मोनजासिनदों आरोना